खुलुमबाय मोनाबिलिनि रादाबाव बयखौबो बरायबाय। सेथि रादाब हिसाबै आसामनि मुंदांखा इउटुबारफोरखौ CM सार बिथाङा लिंनानै थुलुंगा होदों आरो बिथांमोनजों ससियेल मिडियानि सोमोन्दै मोजाङै सावरायदों। नैबे सावगारियाव नुबाय थानायानो आसामनि मुंदांखा इउटुबारफोर मोजाङै नायनानै ला। थ' बेनि उनाव दङ नैथि रादाब हिसाबै BTC बिसायख'थिखौ थाबैनो खुंफुंनो थाखाय बर' थुनलाइ आफादा आसामनि बिसायख'थि आयगखौ खावलायदों। बे स्क्रिनाव नुनायानो बिथांमोना हरनाय लाइजामा। थ' थामथि रादाब हिसाबै आसामनि बारग' CM तरुण गगैनि देहाया मोजां नङा, बिथांखौहाय ICU आव भर्ति खालामनाय जादों। नैबे सावगारियाव नुनायानो बिथांनि सावगारिया। थ' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो अन्नानै फोरमायहरदो। आरो चेनेलाव जुदि नोंथाङा गोदानै फैदों लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां। बाय बाय।